खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो जेनेबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। फुंनि सम नै मामिनो टिफिन बानायनाय सम आरोना। फुङावथ' रायज्लायनो बायो नालाय मेब्रुं मेसि, बेखायनो भइस होबाय आरो। नै सिखारजोब्बाय जोंना गासिबो लारि लुरि। ओमफ्राय आङो बेखौ संदों आरोना दिनै। सामब्राम टमेट' संबाय, ओमफ्राय रुनाय चेनाखौ हरबाय आरो बुटखौ। ओमफ्राय आटाखौ नाबा दै एसे होनानै नानांगौ लोगोफोर। मा होनो थावनि सिथाव नानाय बायदि। ओमफ्राय दसे खोबनानै दोनदो। 20 मिनिटसो ओरैबाबा सेकता। ओमफ्राय नोरोम आरो नाफिनबावदो आरो खेबसे बोखारनानै नोरोम रुटि जानोबा जेखे फेफे आराम बानायनांगौ आरो। ओमफ्राय मोनबायबो नै लोगोफोर आंना। थ' लोगोफोर बिदिनो संनाय खावनाय जानाय लोंनायानो आंनि खामानिसै। जाहोनांगौ, गावबो जानांगौ, संनानैबो होनांगौ। थ' आंनि सामफ्रामबोनि खामानि बेफोरो आंना बिदिनो सोलिबाय थायो सामफ्रामबो। दिनै मा संगोन गाबोन मा संगोन बेनिल' टेनसन आरोना सामफ्रामबो। गाबोन टिफिनाव मा हरगोन, समनिया मा हरगोन, दिनै बेखौ हरबाय बिदि माने टिफिन हरबाय थानांगौ नालाय, बेखायनो बारुरु मोनो आरोना मा हरनो मा संनो बिदि जायो। थ' सामफ्रामबो रुटियानोसै आरो एखमबा बिदिनो मैगंफोरा एसे आलदा जायो। एखमबा बुट संबाय, एखमबा दालि संबाय, एखमबा बिदिनो आलु भाजा मायबा मायबि हरबाय थानांगौ जायो आरो। ओमफ्राय फारसेथिं बिफायाबो रेडि खालामगासिनोमोन, फिथाइ हागासिनोमोन, दै बथलफ्राव सोगासिनोमोन आरोना। ओमफ्राय मोनसे एवबाय लोगोफोर बिदिनो रुटिखौ। ओमफ्राय लास्टाव घि होनानै हरबाय आरो। रुटिया गुरै जानानै थायो नालाय, बिसोरथ' थाब जाया नालाय। 11ता ना 10:30 जायोथाय बिदि ब्रेक जाग्रोयो, फिथाइखौ जाहोग्रोयो, ओमफ्राय उनाव लान्च जायो आरोना। हाखु दाखु जायो फुंनि समाव, माने थाब सिखारनो बायो नालाय बेखायनो आरो। थाब सिखारबाथ' मेरला टाइम, ओमफ्राय थाब सिखारा नालाय ओंखायनो हाखु दाखु जायो आरो मेब्रुं मेसि। थ' बिदिनोसै आंना लोगोफोर, बेखौनो नायसाबलांदोलाय नोंथांमोनहा। ओमफ्राय फिसाजोखौ हरखांबाथाय बिफानि फाला जायो आरोना। बिफानो ग्रोब बानायदोलाय मादोलाय, ओमफ्राय बिदिनो जाहोहरदो आरो बेहा थांसिगोनलाय। ओमफ्राय आंहा न' आरि सिबसिगोनलाय सुसिगोनलाय। मैया सुनायखाय आङो दिनै सुवासै, हाखु दाखु। ओमफ्राय बोथोरा जि मोजां लोगोफोर नायलाय, दसेनो अखा हायो, दसेनो माबाया स्रां जायो, बिदिनो आराम जाथारदों आरोना थान्दानो। बिलाइफोरा बिफांफोरा गिसि जाजोबदों गोथांनो। ओमफ्राय नैबेबो मोदानलायदों आरोना, आरो फुगारबावबाथ' साफा जाबावगोन। फुगारनानै जोंलायबाय नै। ओइ बाबा। ओमफ्राय नैखौ नायलाय, बिजौआव खामनाय बायदि जादोंमोन, ओमफ्राय आं बेखौ जंजिब हाजोब्बाय नै, फात्ता मोनासै दा। बाबा फैबाय थायो कारेन्टना, बियो कारेन्ट नांगोन, होनानानै थाबावगोन, कारेन्ट बोजागोन नों ओरै फै। मैया माइरं लाबोदोंमोन नायनो। आइया बे लेखायालाय बेयावलाय मानो थाखो ओमफ्राय बख'। माइसोथारहाय बेलाय, इयावनो टमेट'आनो दाख्लै गाज्रिसो जाजोबदों।
दै फैयाबाथ' जेबो मावनो हाया नालाय बोस्रांसै आं न' सिबनायनि सिगां बिदि बस्थाया जि मोजां मोजां बेखौबा मानो लाबोलायखोलाय दा लोगोफोर दासो मावखां दांखां मा होनो लाबाय आरो नै रुटि खावख्लाबसै ओमफ्राय बुट संनाय नङा होमबा दुगैखांबाय मावखांबाय दांखांबाय दुगैखांबाय देलालानो बिराद देलाय मांग्रा दुगैबाथाय माखौ गानगोन सोंग्रोखायो आरोना आयौ बिदि खालामा रुटिया एसे दंबावोमोन ओमफ्राय बानायला आरोना आङो बे खावख्लाबसेखौनो जानानै थानोसै बिमा फिसा बानायला सम गैला ओमफ्राय आं लोगोफोर बेदर संगासिनो आरोना टाइमा जाबाय 11:13 माइरं गोदानखौ सोमदोंमोन आङो माबायदि जाखो वाव होनदों ओमफ्राय लोगोफोर आंनाबो संनाय खावनाया जागासिनो ना होमबा कुकार गाबबानो जाबाय आरो आं कुकारावसो संदों नालाय बेदरखौ ओमफ्राय एसे गोबाव जाबायमोन आङो बे माने नारिखलजों बेदरजों सङैया आग्लाय जोंजों साउथनि दंफायोमोन बिसोर बिदिल' जायोमोन आरोना ओमफ्राय दिनै नारिखलबो दं नारिखलाबोथ' बेसेबा दङ बैयाव 8थासो दं बैयाव 9थासो दं नामाथाय बेखायनो नारेंखलबो दंखायो दानखावखानायबो दंखायो बेखायनो आङो बेदरबो दंखायो बे समावनो संनोसै आङो बेबायदि ओंख्रि इदि साननानै आङो संबाय आरो ना एखमबा नारेंखल थाबा बेदर गैया बेदर थाबा नारेंखल गैया इदि जायो सासेयाबो फेस उन्दुगासिनो ना होमबा लोगोफोर दायो ओरैनो खालाय खुसाय डिस्टार्ब खालामसिगोन आरो थाब उन्दुबाय नालाय आरो थाब सिखारबाय बियो दहाय फुङावनो बिब' स्कुलाव दोनलांफानांगौ नङा होमबा लोगोफोर बे दोनलाङाबानो बहा जानो थ' दोनलांफानांगौ बेखायनो थाब सिखारो थाब उन्दुबाय आरो खुग्लुबनानैल' उन्दुयो नैलाय आरोना इउनिटनिफ्राय हाननानै लाबोदोंमोन बेयाव थाइबेसे दङ थाइनै थाइब्रै थाइबा 6 7था दङ इयाव 7था दङ न' सिङाव 7था ओमफ्राय 8था 9था ओमफ्राय 10 11 12 ओमफ्राय 13 14 15था दं आरोना संनानैलाय संग्रायालाय साखियाबालाय बोरै जानांगौ